दिनै सेंग्राफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोननानै बिपिएफआव जयनिं जाफैदों। उद्देश्यआ बेनो प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकाराव बिथांमोनहा थानो गोसो गैया आरो थानो हाया। बिथांमोना सरकारखौ नागारनानै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ नागारनानै हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ दलाव जगदान जाफैदों। बिसोरनो जेबो थाखा फैसा बिथांमोननो नाङा, जेबो गोहो बोलो बिथांमोननो मन्त्रि एमएलए जेबो नाङा। बिथांमोनहा उद्देश्य जे बिटिसिखौ बासायनाय आरो बिपिएफनि जानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा गोसो। बेनिखायनो बिथांमोनहा सहिस्सा दिनै हाग्रामा महिलारिजों गोजोन खुसि जोनोम जयेन जाफैदों। बिथांमोनखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बरायदों। ओरैनो गासै 19 जों आरो मानगोनां खाम्फा बरगयारि सारजों थांनायबो दङ आरो उनाव फैबावगोन, बहुत फैगोन। दा स्टार्टिं जाबाय बेखौ बिथांमोनहा बुंदों आरो बहुत हाजार इयुथफ्रा जयेन जागोन। बिथांमोनखौ जों बिथांमोननि खुगानिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिक्रम दैमारिया सासे थिखादार, बिपिएफनि सासे सोद्रोमाबो नङा। दा बेखायनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमाया बुंदों बिथा गैयै बिक्रम दैमारिनि बाथ्रा बुंनाया जेबो बेसेन गैया। बे गावनि लाबा लाबनि थाखाय माने समाजारि बिजोङाव गोब्रामबाय थायो। बे बाथ्राखौ जों खोनानो मोनबाय नुनो मोनदों। मा बुंगोन बेनि सायाव? आं मानगोनां प्रमद बर' बिथांनि बुंनायखौ नुदों। आं बिथांखौ राया, सोंखारिया, गाज्रि राव दं, आं बुंनो गोसो गैया। नाथाय आङो बुङो जे बिथाङा प्रमद बर' बिथांखौ मासे बिस गोनां जिबौआ बिथांनि खर'आव आरो बिथांनि बिखायाव सौबाय थायो। दिबाय जाय बिस गोनां जिबौखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङानो आर'नाइ होनानै गाइखेर दौबाय थायो। सौबाय थाबा बिथाङा थैया होमबा? बिस गोनां जिबौखौनो बिथाङा फियो, गाइखेर होयो, आर'नाइ गानहोयो आरो बे बिस गोनां जिबौनिफ्राय सौजानायखौ बासायनो थाखायसो आं प्रमद बर' बिथांखौ बुंगासिनो दङ, नङा होमबा? बुजिखाबाय दा? बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथांखौ आंखौ रायबाय थानानै जाथिया जेबो माबा जाया होनना बुंदों, बासायजाया, नङा होमबा? सेकुट नङा होनना बुंदों। बिथाङा थिगखौनो बुंदों। बिथांखौ जेसेबां बुंब्लाबो जेबोआनो जाया। मानो? बिथांखौ बैथिंनि दैदेनगिरिफोरासो सालायो। बिथाङा गावनि खुगाजों बुंनो नाजादों। आंखौ बुंब्लाबो बोरै जानो? बिथांमोनखौ बुं, बिसोरखौ सोंखारि, बैसोरखौ बुं होननाय जादोंब्ला प्रमद बर' सारनि बुंनाया, नङा होमबा? आंखौ बुंब्लाबो जाथिया जेबो लाब जाया। माने बिथाङा बुंब्लाबो बैसोरखौ बुङाब्ला, जायफ्रा बिथांखौ दैदेनबाय थादों बिथांमोनखौ बुङाब्ला, बिथिंनिफ्राय मुक्त जानो हायाब्ला जेबो लाब जाया होननाय बायदि जादों प्रमद बर' सार बुंनाया। बिनिखायनो जिहेथु रायजोआ प्रमद बर' बिथांखौ सौबाय थानाय जिबौनिफ्राय बासायनो दिनै मानो नागिरदों? जेन जोंनि बे बिटिसिआ सक्तिशालि जाथों आरो मोजाङै गभर्नमेन्ट सालायनाय बिटिसिआ बासायथों। बिथांनि सौजाबाय थानायखौ नुनानै सौनो हायै, जिबौ फिथिगमा सौनो हायै, आर'नाइ होनानै बरायै, गाइखेर होयै मानसि जों बे बिटिसिखौ बासायनो थाखाय जोङो नागिरदों। बेनि थाखाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ अननायजोंसो जों बुंबाय थादों जे नोंथाङा सिन्था खालामनानै गभर्नमेन्टखौ सालाय। बेखौनो आं बुंदों। आरो गुबुन दुसिनांगौ रायनांगौ गुबुन खोथा गैया। थेंक इउ। नोंथाङा बिपिएफनि खामोन, बावैसो सान सिगां खाम्फा बरगयारि बिथांजों इउपिपिएलआव जयेन जादोंमोन। दा नैबे दान मोनसेनि उनावहायनो नोंथाङा फिन बिपिएफआव फैफिनबाय। मा जाहोननि थाखाय बेबायदि फैफिननो गोनां जादों? ओरैनो मिडिया नोंथांमोननिसिम गोजोननाय जासिहरबाय। ओरैनोथ' आङो बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांनो गोसो गैयामोन। आरो आंहा मोनसे बै एमपि इलेक्सन समाव खाम्फा सारजों खोब रिलेसन गोनां खामानि मावदोंमोन। बेनिफ्राय माखासे एसे लाइबिलिटिसफोरबो दंमोन। दा बेफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेखौ साननानै आं थांदोंमोन। खिन्थु जि नुदों जेबो रिफान्डेबोल जायाखै। दा ओंखायनो आं दुखु मोनबाय। ओरैनोथ' बोथोराबो गरम जाखाबाय आरो बोथोर गरमजों लोगोसे आङो जेबो एक्टिभिटिस खामानि मावाखै खाम्फासारजों थांफानानै। ओमफ्राय हाला आङो गांनै गस्ला बोरै गानबावनो, माला खुफिननो, आं बेखौ सानदोंमोन। दा बिदि साननानै दिनै मोनसे खाबु लानानै जोंहा बिक्रम फंबाय आरो जोंनि ब्लकनि नेताफोरखौ लानानै रायज्लायनानै दिनै गांसे गस्लाखौ आं खुफिनबाय। बिपिएफनि गस्लाया दिनै गस्लायैनो दङ। बिपिएफखौ आं बजबफिनबाय आरो एक्टिभ हिसाबै आं खामानि मावगोन बिपिएफआवनो। खाम्फा बरगयारि बिथांजों माखासे दैदेनगिरिजों लोगोसे गोबां मददगिरिफोरा जयेन जादोंमोन। बिथांमोनाबो बिपिएफआव फैफिननायनि सारा दं नामा?
एक्सुअलि फैगोन आंजों जिखिनि कन्टेक्टआव दङ उइथ नेम हिसाबै आंनो दिनै बुंथ'ला उइथ नेम हिसाबै जुदि बुङो गाबोन माबा मोनसे सोरनावबा हाबफैनो हागौ बिनि थाखायनो आं बुङा बेजों जिखिनि जइनिं जादों मथा मथि 5% थाबोगोन बाखिथ' बहुथ मानसिफ्रा आरो फैदेरबावगोनसो आंहा आसा दं आरो जों नुनो मोनबाय थादों फिल्डआव खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएलआव हाबनायनि उनावहाय गावनि बियाबजों लोगोसे बिटिसिनि दाब दाब जायगायाव केम्पिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बेहाय गोबां बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबनायनि जों समाजारि बिजोङाव नुदों दा बे बेलायाव नोंथाङा मा बुङो बेथ' ओरैनो भुवा स्टाइलसो आं नुबाय थादों एक्सुअलि गोसो मोजांजों फैयाखै हयथ' माबा मोनसे लुजाबायदों खोमा आं बुंनो हाया एक्सुअलि बिथांमोनहाबो रिटार्न जागोन आं नुहुरदों आरो खाम्फा साननि जे इउपिपिएल दलाव हाबनायनि जे उद्देश्य जे आंजों मोनसे क्ल'जलि हिसाबै रायलायबाय थादोंमोन जे इउपिपिएलआ बिजेपिजों माने मिलायनानै सिङाव गोरोबना गेलेगोन 100% गतिके आङो इउपिपिएलआवनो बारनानै आङो 14 चिरां दुवाराव टिकेटखौ मोनखागोन हिसाबै ज' थांनानै टिकेटखौ लाना गेलेदिनि बिदि होनदोंमोन खिन्थु दिनै नुबाय जे दिनै दिलीप सखिया बिथाङा बुंबाय एसे उनाव जे बिजेपिया हारसिं इउपिपिएलआ हारसिं बिपिएफआ हारसिं बेखिनि गेलेगोन होननानै बुंबाय बिनि उनावथ' आं सिन्था खालामबाय बेथ' बोरै जालायखो दा बेनिफ्राय बहुथ आं सानदों साराबो हयथ' माबा मोनसे नार्भास माइन्ड दं खोमा गावनियाव आं बेखौ सिन्था खालामदों थेंक इउ इउपिपिएलआव थांनाया बोसोरसेयानो जाबायमोन खिन्थु इउपिपिएलनि आदर्शआ एसेबो मोजां नङा आरो जेबो रेसपन्सिबिलिटि होआ बिनि थाखायनो जों गोख्रों बागै इउपिपिएलनिफ्राय ओंखारबोनानै बिपिएफआवनो जों जइनिं जानानै खामानि मावनो होननानै जों ज' ज'यैनो आवगायबोनाय जाबाय आङो कारिगाव प्राइमारि